रंजनबाबु बुंगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै 27 जानुवारि आरो दिनैनि दिना बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बर'नि पिस एकर्ड बड' पिस एकर्ड 2020 मायथाइयाव जानाय बड' पिस एकर्डनि सायाव अबजारभेसन खालामनायनि खोथा बुंदोंमोन आरो दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाना थांबाय। आरो दिनैनि बे हाबाफारियाव मा डिसिसन लाखो, मा इनिसिएटिभ लाखो मानव गेदेर बिटिसिनि मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा मा इनिसिएटिभ लाखो, रायजोफोरनि सिगाङाव मा स्टेटमेन्ट होखो, दा नोंथांमोननि सेराव बेखौ एसे फोरमायनानै होनोसै। मानोना जों बयबो मिन्थिगौ 82% बड' पिस एकर्डआ दिनैसिम 82%आ मावफुंजाबाय होननानै बुंदों। आरो जोंहा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों 18%सोल' माने मावनो गोनां दंसै होननानै बुंदों। दा बेयाव मा दङ, जोंहा जोंनि NDFB बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नाय। दा नोंथांमोना मोनथिगौ 2010आवनो जोंहा नाब्ला सार रन्जन दैमारि सार बिथाङा हमजादोंमोन आरो दिनैसिम बिथाङा बेसे जाखो 10 बोसोर बा ओरै 16 बोसोर जाबाय नङा होमबा रायजो राजाजों दिनैसिम माने। आरो बिथाङा फोरमायदों माने पिस एकर्डनि गेजेरजों बिथाङा गनांगौमोन। मा एकर्ड जाखो बेलाय, मा जाखो बेलाय, बे बाथ्राखौ फोरमायदों आरो बिथाङा रोखा फोरमायदों आं बेखौ बख'गोन, आङो बख'नो हागोन खोमा, आं नाजागोन, बेबायदि बाथ्राखौ फोरमायदों। दा बिथाङाबो सियर होनो हायाखै, कनफार्म खालामनो हायाखै जे बख'नो हाथारगोन। थ' बिथाङा फोरमायदों आं बख'नो हागोन खोमा, आं नाजागोन, बे बाथ्राखौ फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन। थ' गयोब्लाथ' जोंनि हारिनि बर' हारिनि थाखायनो जोबोद गोजोनथावना आरो जाय बख'नो हागोन बियो जोबोद क्रेडिट मोनगोन आरो जोबोद बाख्नाय जागोन, रायजो राजाजों गनाय जागोन। थ' बियो मोनसे गिदिर जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बिनि अनगायैबो माखासे दफाफोर दङ, बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों, मावफुंनो नाजागोन, बे बाथ्राखौ फोरमायदों। थ' रायजो राजा नोंथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव जिथुनाखि सावरायनो लानाय जे हाबाफारि बा नायबिजिरनो लानाय, अबजारभेसन खालामनो लानाय बे हाबाफारियाव सोर बाहागो लादों, दा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। आं ससे क्लिप्स नोंथांमोन आङो दामनानै होगोन, भिडिअखौ नायलांदो। रंजनबाबु बुंगोन, सोरबाबाबो बुंगोन, खिन्थु केसखौ आं बुंगोन, केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो। सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस, जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स, आङो जेलनिफ्राय गदों नंगौ, आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे। दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा, मानसिया फ्रि जानांगौ, जिहेतु बिसोर सुक्तिखारि, सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो आरो बे फ्रि जाना थानांगौ। केसा सोलिलांबाय थागोनबा 8 बोसोर सोलियोना 10 बोसोर सोलियो, बे थांबाय थागोन। जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन, जेलनिफ्राय गगोन। आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जाना दं, बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास, आंथ' खेबसे बुंखाबायबो, बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला। 3 फासि जानायनि माबा दंमोन, आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिखौ मिथिबाय। बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार, बेसे जादों दा बन्द'बो जागोन होनना बुंदों डाइरेक्ट होनना बुंदों। बे जायखिया जाबाय आरोखि, दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास जाया।
बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनखाय गासिबो एप्रोचना जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मा गवा जादों फाग्ला सुखथिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुखथि जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुखथि खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुखथि खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुखथि खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा बिसिनाबो बिदि जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन दा सोलोखौ गोरा जानांगौ था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बायदि मोननाय दे दा बे जाहैबाय रिहाबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगोन खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय मोननै मोनथाम बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगोन नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानाय जोंनो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियास रेसखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना जिनिसा जेनेबा आङो मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडार दङ आङो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेबायदि जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखम्बा ओरै जायो दावखोयो एखम्बा पास होयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आङो आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' लायो लिस्टआ मोजां हो मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादों नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्टियास लिस्टआ थिग खालाम जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ मार्टियास बेखौ थिग खालामदों जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर सोर केडारफोरा मार्टियास जालांखायो आंथ' बैनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानानै दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिमखौ लिरनानै बे आंखौ मिलायखानो दे आं बुंबाय अननानै मार्चासआ मार्चास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दागा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो थानांगोन